UPPL আর এই কারণে এবার বিধানসভার নির্বাচনত আমি একেলগে সরকার চলাম বলে একেলগে নির্বাচন খেলিলো এইবাৰ অৱশ্যে আমাৰ আৰু সংঘ লগত আহিল AGP আমাৰ লগত থাকিল AGP BJP UPPL আৰু লগতে সৰু ৰাজনৈতিক UPPL मिरु गौथुमनि आफादगिरि बे बिथिङाव दायो UPPLनि बेसेबां गोख्रों फैगौ विधानसभानि जि बिसायख'थि उदालगुरि जिल्लायावहाय 1 एप्रिलाव जानो थांगासिनो दं बेनि थाखाय प्रचार अभियान सोलिगासिनो दं दिनै उदालगुरि समस्तिनि सिङाव थानाय खान्थालगुरि गामियाव खालामनाय जादों आङो उदालगुरि समस्तिनि सिङाव जे रायजोफोरनि जि थासारि बेखौ नुनानै आं स्पष्टयै बुंनो लुबैयो जे बेवहाय जोंनि UPPLनि बिजाथि आरो BJP AGP आरो गण सुरक्षा पार्टी बे मोनब्रै हान्जानि जि बिजाथि गबिन्द चन्द्र बसुमतारी बे देरहानाया रोखा जाबाय आरो बेवहाय खुनु माने शक्तियानो बेखौ रावबो हमथानो हाला रायजोफ्रा एखेबारे दलै नोगोरै ओंखारबोदों बयनिबो खुगायाव बेनो जितु BTR सरकार सालायबाय प्रमद बर'नि दैदेननायाव आरो फैगौ समावहाय BTR खौ मोजाङै मावफुंनांगौनि सार्थआव बे ओनसोलाव गोग्गो माने खुंथाय लाबोनांगौनि सार्थआव गासैबो मदद होनो दिनै रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो BTC खौ मावफुंहोनांगौब्ला जिहेतु आसाम सरकारनिबो गोनांथि दङ दिसपुरावहाय जितु BJP UPPL आ बाहागो लागोन गतिके गासै रायजो राजाफ्रा बुजिनानै दिनै UPPLनि बिजाथिखौ देरहासार खालामनो थाखाय दिनै ओंखारबोदों नाथाय बिथांनि हेंथायै BPFनि एबा महाजुथनि सासे गोख्रों मन्थ्रि बेसेबां गोरलै जागोन उदालगुरि जि समस्ति बेवहाय रेवन दैमारि बिथाङा मन्थ्रिमोन आरो बिथाङा मन्थ्रि जाबोनायखायनो जोंनि थाखाय गोरलैसिन जादों UPPLनि थाखाय गोरलैसिन जागोन बिथाङा मन्थ्रि जादों गोबां बोसोर दिनै खनब्रै जाबाय बिथाङा मन्थ्रिनि खामानि मावबाय खामानि मावनानै मन्थ्रिनि बिबान लानानै बे उदालगुरि समस्तिनि थाखाय बिथाङा मा मावदों बेखौ रायजोफ्रा दिनै बिसार खालामदों आरो गासै आसामनि थाखाय मा मावदों बेखौ रायजोफ्रा बिसार खालामदों गतिके बिथांनि बे मावनायनि फिथाइयावनो जोंनि UPPL आ देरहानाया गोरलै जागोन गतिके एबार रायजो राजाफ्रा सिदा बयखौबो सिन्था लादों जे खनब्रै गाहाम बिथांखौ अनखांबाय रायजोफ्रा अनखांबाय बिथांखौ दा बिथाङा जुदि रायजोखौ अननो रोङाब्ला रायजोफ्राथ' बारे बारे अननायनि खोथा गैला गतिके एबार रायजोफ्रा सिदान्थ' लाबाय जे खनब्रै गाहाम जों अनखांबायबा जों बिथांखौ एबार अनथ'ला एबार जोङो UPPLनि बिजाथि गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ अननानै बिथांखौ जों रायजो राजानि खामानि मावनो जों खाबु होगोन बे जाबाय रायजो राजाफोरनि खोथा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैसिमबो बुंबावदों एसेम्ब्लि इलेक्सननि उनाव जों BTC खौ जोंनो सालायफिनगोन होननानै सिबावगाव बिथाङानो फैगोन होननानै बे बिथिङाव बेथ' आरो मिनिथाव बाथ्रासो जागोन बियो सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव BTC आ सोलिगासिनो दं गभर्नमेन्टआनो सोलिगासिनो दं बेवहाय आरो बिनि अनगायै दस्रा गभर्नमेन्ट फैनायनि बहाथो खोथा दङ दिनैहाय जेसेबां MCLA नि प्रयजन दं प्रमद बर'नि बे MCLA फ्रा प्रमद बर'नि आखायाव दिनै रोखा जानानै दं बे MLA इलेक्सनजों बेहालाय मा लोब्बा दं MLA आ आसाम सरकार दानायनि थाखाय MLA इलेक्सन BTC नि बिसायख'थियाथ' जोबनानै थांबायना आरो BTC नि चिफ महरै प्रमद बर'आ दिनै सालायगासिनो दङ थ' गतिके MLA जों BTC सरकारा खुनु सोमोन्दो गैया बरन्सो एबार BTC आव MLA नि दखल माने BPF नि दखलाव थानाय 12टा जि MLA बे UPPL नि आखायाव फैजोबसिगोन आচ্ছা गोदानै मोनसे संगठन ओंखारदों बर'निफ्रायनो बिग्रायारि हान्जा NLFB होननाय आচ্ছা बिथांमोना माने बबेबा मोनसे आफादखौ थांखिनानै बिथांमोना बाथ्रा बुंबाय थादों बे बिथिङाव ना आं सानो बेवहाय राजनैतिक मोनसे माने मोदोमनाय दङ बेवहाय बबेबा नङा बबेबा खनायाव राजनैतिक मोनसे उद्देश्य दङ आरो आं सानो बे नैबे MLA बिसायख'थि जोबबानो बे थासारिया जोबगोन आरो ओंखायनो बेनि सायाव बारा बुंनांगौ दं होननाबो सानो जायफ्रा गमामायैनो सानदोंब्ला हाग्रायाव थानानै आरो जुद्ध खालामनो बेखौ थाबैनो सोलायनायानो मोजां खारन बे ओनसोलाव गोबां बोसोर अस्त्रनि आन्दलन जाबोबाय गणतान्त्रिक भाबै आन्दलन जाबोबाय गोबां रायजो राजाफ्रा खस्थ' खालामबोबाय खस्थ' खालामै खालामै दिनै मोनसे सुक्तिबो मोनबाय गोजोन थासारि फैबाय गोजोन थासारिखौ गायसननानै बेहाय गोजोरै जौगाहोनायनि दिनै प्रक्रिया दिनै सोलिगासिनो दङ रायजोफ्रा दिनै बेयावनो मोजोमबाय गणतान्त्रिक मोनसे सरकारनि गेजेरजों बे ओनसोलनि जौगानायनि खामानिया दा जानांसिगौ गतिके खुनु रायजो राजाया दावराव दावसिखौ लुबैला अस्त्रजोंबो आन्दलन खालामनो लुबैला आरो गणतान्त्रिक भाबै गणतान्त्रिक मोनसे आन्दलनबो खालामनो लुबैला राजखान्थि भाबैनो बे ओनसोलनि जौगानायनि जि मोनसे जुद्ध जों बेखौसो दा खालामनो नांसिगोन आं सानो सोरबाया सानफ्लांदोंब्ला हाग्रायाव थानानै जुद्ध खालामनो बेखौ थाबैनो दोनथ'नायानो मोजां आरो फैबाय थानाय समावहाय
सान्थियैनो गणतान्त्रिक भाबैनो राजनितिक भाबैनो बे ओनसोलनि जौगानायाव जाहाथे बयबो बाहागो लायो आं बेखौसो खावलायनो लुबैयो। जे बिटिआरआव इउपिपिएल एबा बिजेपि जथाय जि आफाद बिदि मोनबैसे माने मासिखौ आवग्रिनो हागोन बायदि नोंथाङा? बेयावथ' 12टा समष्टि दङ बिटिसिआव 12टा समष्टि दङ आरो बे 12टा समष्टिया बिपिएफनि आखायाव दङ। जोङो दा इउपिपिएल बिजेपि जिएसपि आरो एजिपि मोनब्रै हान्जाया ज' लोगो लादों। दा गतिके एबार जों 12टाबो दखल खालामगोन। इउपिपिएलनि आखायाव 8टा आरो हयथ' बिजेपिजों जोङो मोनथाम समष्टियाव जोंनिबो बिजाथि दं बिथांमोननिबो बिजाथि दङ। बेवहाय हयथ' बिजेपिनि फैगौ जोंनिबो फैनो हागौ खिन्थु गासै 12टाया जोंनि बे जौथ' जि ग्रुप बे ग्रुपनि आखायावनो फैजोबसिगोन। যাবৰ কাৰণে কাম কৰিম আৰু দুটা পাৰ্টিৰ মাজত এই আদৰ্শৰ কিছু মিল থকাৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰাৰ অসুবিধা আমাৰ একো হোৱা নাই। আমি একেলগে কাম কৰিম আমাৰ অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমাৰ অসমৰ উন্নয়নৰ কাৰণে আমাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নতিৰ কাৰণে।